खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे बड' निउसखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनाङाबानो जाबाय। फुंनि समाव खौरां मोनबाय थानो बिदिबा आंनि बे गाहाय खौरांखौ खोनासंलायबाय थादो। उदालगुरि जिल्लानि भेरगाव काकमारिनि समेस्वर राभाया 3 नभेम्बर खालिनि न'निफ्राय ओंखारबोनानै समनिफ्रायनो गोमानानै दङ। बिनि बैसोआ 45 बोसोर। बिहा 2 फिसाय दं। गुकुटिया बिसिया भेरगाव पुलिसनि थानायाव एफआइआर होनाय जादों। सोरबाफोर नुयोबा समेस्वर राभाखौ जानबुं नम्बर 6900763561 आव खौरां हरनो थाखाय खावलायदों। मानास हाग्रामायाव मासे गान्दाया गिथाव बाथाव। हाग्रा बिफाननि गारिखौ होसोदों मासे गान्दाया खुनुरुखुम जिउखौ बासायनो हादों। बे जाथाया जादों हायुङारि मानास हाग्रामानि बासबारियाव जादों। जिजेएम मावथिखौ मोजां मावफुंनि ठेकेदारनि हेंथायै इएम राकेश ब्रह्मनि गोख्रों राहा ठेकेदारनि रयहेंनि हेंथायै पुलिस केस मुसलपुरनि थानायाव केस खालामबाय। चाइल्ड माद्रासजों तामिलनाडुआ सिलिंखार थांनाय हरनि 2 रिंगायाव तामिलनाडुनि बोरिमाजों सौग्रावो। गोख्रों बार बारनायजों आरो अखा हानायजों सिलिंखार जायो। कामरुप नोगोर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुवाहाटी जिल्लानि आरो खोलाहा गुवाहाटी बर' कछारी आइजोनि आफादनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ साननानै जेबो मुलाम्फा गैया। बे बाथ्राखौ आसामनि बिटिआरनि प्रमद बर'आ बुंदों। बड'लेण्ड 2 बोसोरनि गोजोन थासारि जादों होनना बुंदों बिटिआरनि प्रमद बर'आ। बाक्सा जिल्ला एबसुनि खुंगा 18थि बोसोरारि जथुम्माया कुमारिकाटा दखर एबसुनि बेंगलाव थानाय गोजोनपुरि गेवरां फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानानै जोबना थांबाय। बाक्सा जिल्लानि एबसुनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै दिपेन बर'आ मा बुंखो? दिपेन बर'आ बुंथिदोंदि दुलाराय फरायसा आफादनि हाबा मावनायनि गोजों बर' माहारिया दिनै बुहुमाव सिनायथि जाबाय आरो बुहुमाव दिनै थांनानै थानो थाखाय साहस मोनबाय होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिगोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सिङाव थानाय जामु गामिनि प्रतान नार्जारिनि असे बिसि रसिला नार्जारिया दुमबाजारि दादा होननाय सासे बोराइजों सिरियै गोसो थोलायनानै खारखोमा लांदों। दा बहा दं? नखरनि गथ' गथाय लोगोसे फिसाय प्रतान नार्जारिया दुखुजों हालाय हाफाय जानानै दङ। मेगनाव मोदै बोहैलांदों। बहा दं नों आयै गाबनानै खावलायदों गथ' गथाय आरो फिसाय प्रतान नार्जारिया आरो नखरनि सोद्रोमाफोरा। लोगोसे सोरबाफोर नुसयोब्ला जानबुं अनजिमा नम्बराव 8453150376 आव खौरां हरनो थाखाय खावलायगोन। चिरां जिल्लायाव गुलि गावनाय जाथाय। थांनाय मोनाबिलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रायदिब्रि दाथिंगाव लामायाव सासे दाय गैयै मानसिखौ जखम खालामना खारलांदों। दुथां आखुनि सुबुंफोरा मोनाबिलि 10 एबा 11 रिंगायाव जादों। जाथाया
Dinadin Bhusumutara फोरमायनाय बादिब्ला गुलि गावग्रा सुबुङा बेंटल थागिबि नेहेमिया आरो बियो गोदान एग्जियाव खामानि मावग्रा सोद्रोमासो। दाय गैयालासिनो आंखौ गुलि गावना गालांदों आरो गुलि गावखांना आंखौ गारना गालांदों होनना बुंदों। भिडिअ खोनानानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदों, लोगोसे लाइक खालामना होलांदों। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों, एसेनोसै।